थाइगावनि बेयाव आङो लाल साहा लोंफैबाय थाखायोमोन सिगां जाम्बुगुरियाव। हेल' जिखुनु जा राभाफ्रा मानो आफासि बाइक सालाया नोंसोर मिथिगौ ना मिथिया? आं बेखौ मिथिया, खिन्थु आं मोजाङै मिथिगौ। राभा बिदा फंबाय बिथांमोना मानो आफासि बाइक मटर साइकेलखौ सालाया बेखौ मिथिगौ ना? माने आफासि माने राभा भाषानि हारसिङै थै होननाय जायो। ना হয় না মানে আপাসি কোয়াটো মানে রাভা ভাষা দিয়ে ওখলে মরিবি কোয়া হয় আর কি, তার কারণে বেসরা থেকে ওখলে আপাসি বাইকটো নচলায়। माब्लाबाबो जिबनाव सारा दुनियानि खना खना सीसी केमेराजोंनो नाय, नोङो माइक्रस्कपजोंनो नाय, मालाबाबो राभाफ्रा आपासि बाइकखौ सालायाबो गाखाबो। फाग्ला बे हारसिङै थै होननाय जिनिसाव गाखोगोन नामा? नंगौ नाङा? हनै मादै दं सोंसाय, नंगौ नाङा? हेल' होनानै बोरै जानो नङा होमबा? खियासो गब्लायलांसै। एथ' बोनो होनांगौआ जायो। माने बयनिबो लुबैनाय साननाया आलादा आलादा थायो। माने जोंना आदा अनिला जों सानफ्रामबो लोगो मोनलायबाय थायो। आं सोङो आरोखि, आदसा नों एथ' एक्ट्रेसफोरनि मोदोम दांबाय, सोरखौबा बिलिरो, सोरखौबा खावलाय दाङो, सोरखौबा गोबायो, हिनजावा नोंना रागा जोङोना जोङा जाखोब्रा? बोरै बिसिना गंसेयाव उन्दुयोसैलाय? बिदि होनना सोङो आरो गाव होनो आरोखि, माथो खालामबावनो फंबाय, बिजनेसआ बेनो, उफाय गैया। माने रावबो ओरैनो मावा, बेस्रा फैसाया बेयावनो नालाय। सोरखौबा मोदोम बिलिरनांगौ, सोरखौबा खावलाय बिलिरनांगौ, सोरखौबा आखाइ हमनानै फिदिंनांगौ, सिख्लाफोरखौ आरोखि। हौवाफोरखौ मानो फिदिंनांबावगोन बेखौबो, नङा होमबा? बिदि नङा, बे मोनसे माने कालसार नालाय जोंना जाखायो, बेखौ गाज्रि मोनलायनो नाङा। माने बे बिसिना बांद्रायबाय होननो हागौ, बियो लिटारेचार रावबो जाखायो आरोखि। बेखौनो जोंना गसाइगाव कलेजाव फरायब्ला माने सासे इंलिस लेक्सारा, बिसिनाथ' लिटारेचार नालाय गासिबो गोसोथोलायनायनि गोजा, मिथिबाय? लिटारेचाराव गासिबो गोसोथोलायनायनि गोजा, मिथिबाय? सोरबा सोरबा इंलिस माबा लिटारेचारखौ फोरोंनायसो नङा नामा बिमाफ्रालाय? गासिबो गोसोथोलायनायनि गोजा खावसे। इंलिस मास्टारा सासे सिख्लाखौ नायै नायैनो जा लेक्सार होगासिनो आरो, दिस इज लाइक दिस रिलेशनशिप बिदि होना माने बेखौ नायै नायै फार्स्ट मास्टार नालाय स्टुडेन्टखौ नायना फोरोंखागोन, नंगौ नाङा? बेखौनो गावखौ गोसोथोदों, गावखौ फसायदों होनना बिमा खोन्थायदों। बिदि जायो। नै जोंना सार बिनन्जयाबो दं, जों ज' फरायलायोमोन, जोंना प्रेसिडेन्ट सारा, बेबो मिथिगोन। मास्टारा बुजायदों गोसोथोलायनायनि, बिदि बिदि गावखौ गोसोथोयो, फसायो, गावखौ नायबाय थायो होननानै बिमानो खोन्थाहैदों। बिमायाबोथ' बाङालि, मोखां गोरा, खुगा गोरा, मास्टारखौ जा रायफैबाय। थालिया बिदि बुजिलायनो नाङा आरोखि ना। ओइ गान खनग्रोसै, भलिउमखौ अलप होबाव आरो। हेल' सासे गोदोलांबायसो। हेल' दालमिया सिमेन्टआबो आंनो लिरनाय, बेखौ आं दुगा बुंफ्लांनोसबाय जाहैबाय आरोखि। ओमफ्राय आं सनमान मोनाखै। दालमिया सिमेन्टनि गोजौसिन फिल्म प्रडाक्सनाव बे रिलिज जागोन, अननानै नेनानै थागोन। दिल मांगे मोर मोर सना होननाय आरोखि, बेखौ आं खननो हाथ'ला, रिलिजनि उनाव खननोसै। बडि स्प्रे आं स्केल होनबाथाय न'आवसो बावबोदों सानो, माने जों टेबोलावसो लानानै बोयो नालाय स्केलखौ। होमबा आखाइ खबनानै बयबो रंजागोन। आखाइ खबनानै टाइटेल बलखौ बयबो मिथिगौ ना?
साइकेल बलथ' हुरु हुरु होयना ओमफ्राय फाख्रि बिफांखौथ' मिथिगौ नंगौ नाङा फाख्रि बिफाङा इसिबां गिदिर इसिबां गोजौ थेवब्लाबो बिनि फिथाइया फिसा जायोना साइकेल बल बायदि दा बेखौ लानानै सासे मानसिया नार्भास इसोरना भुल जादों जाहैबाय आरोखि भगबानाव भुल हसे जाहैबाय आरोखि इसोरखौ जा दुसिबाय इसोरखौबो दुसिग्रा मानसि थायो ओमफ्राय आं एसे माबा बोसोरब्रै सिगां आरोखि आं गामियाव थांबा मोसौ खानानै बोलांदों आरोखि ओरैबायदि हिन्जाव गाज्रिनि जुनै इसोरखौ जे जा लामा लामा रायलांबाय बियो एखेबारे गाज्रि भाषाजों रायलांथारदों आरोखि बे इसोरखौहाय आं बेखौथ' होनजाला बेयावहाय नङाला सेन्देलनि मालाबो मोननो हागौ इसोरखौनो गाज्रि भाषानि रायदों बियो मिथिबाय मा रोखोम रायगोन सानदों नोंसोरो नों आंखौ जेरै गाज्रि भाषानि रायोना इसोरखौनो बे भाषानि रायदों बियो इसोरना भुल जादों जाहैबाय बै लाव फिथाइया बे फाख्रि बिफांनि फिथाइ जानांगौमोन बे फाख्रि बिफांनि फिथाइया बै लाव बिफांनि फिथाइ जानांगौमोन जाहैबाय लावनाथ' मानलालाबायोसोना ओमफ्राय फिथाइया गोलाव एखेबारे लं बिराद गिदिर गिदिर गोलाव गोलाव जाया लाव फिथाइया ओमफ्राय बिलाइफ्रा माबा बिफाङा ओरै मानलालाबायनायसो फाख्रि बिफाङा जा गोजौ गिदिर साइकेल बल बादि फिसासो फिथाइया इसोरना भुल जादों जाहैबाय बै लाव फिथाइया फाख्रि बिफांनि फिथाइ जानांगौमोन फाख्रि बिफांनि फिथाइया लाव फिथाइ जानांगौमोन होननानै फाख्रि बिफाङाव जा नायदावबाय थाबाय आरोखि बिदि होनफुबाय थानायावनो बार सिउ बारनानै फाख्रि बिफांनि फिथाइया खाफालाव जलदब गोलैबाय इसोर मोना जाहैबाय आरोखि बे फाख्रि बिफांनि फिथाइया लाव फिथाइ जानायमोनब्ला आं दिनै थैबायमोन जायो जाम्बा बुरबक इसोर जा करे हाले करे नंगौ नाङा जाम्बा बुरबक इसोरा जा खालामो मोजांनि थाखायसो खालामो फाख्रि बिफांनि फिथाइया थिखा लाव बिफांनि फिथाइया थिखा हा नों मा इसोरना भुल जादों होनलाबायनांगौ नङा होमबा थैबायमोन बियो फाख्रि बिफांनि फिथाइया लाव फिथाइ जानायमोनब्ला एथ' गोजौनिफ्राय जलदब गोग्लैयोमोनब्ला नंगौ नाङा नों गरिब बेबो थिग दं नों माहाजोन बेबो थिग दं नोंना गुस्थिया एसे गिदिर बेबो थिग दं मानेखायसो जादों बेबो थिग दं औ सिब्र' खान्थाल बिगुर बायदियाबो थिग दं मोजांजों खोथा गैया 2-3 लाखल' देखायनो हानांगौ 20 बोसोर गदायखौ मोनो मिथिगौ गावबागाव साननायजोंसो सोलियो बिमा बिफा बुंनायखौबो लाया बा बिमा बिफा बुंनायखौबो लाया फिसाफ्राबो बेबायदि लालायखाया आरोखि खोथाया मिलायखाया नुवाखैनो मास्टारफ्रा स्टुडेन्टखौ गोसोथोयो स्टुडेन्टफ्राबो मास्टारजों खारफायो बेजाल सोरबा फिसाजोजों समानखौ लायो सोरबा फिसाय थाखानायखौ लायो सोरबा हौवा गोनांखाखौ लायो संसारानो बेले बेजे गावबागाव साननायजों सोलियो ओंखायनो गावबागाव साननायजों मोजांजों सोलिनांगौ आरोखि गाज्रि मोनबाय नामा सोरबा गाज्रि मोनबाबो अरजाया दे नंखागौ नालाय ना नङा बुजाबाबो जेबो नङा जेबो सानाबो दा नंगौखौ होननायाव माथो नंखागौ दे लेद्रायबाय Hello. Oh yeah, India can number 1. Body spray for Sharinani. Mudum oh hatangni, oh honeyning. I saw now WhatsApp number kela. Oh yeah, India can number 1. Body spray for Sharinani, mudum oh hatangni, oh honeyning. I saw now WhatsApp number kela. Ayo berdua. Ayo Makanda. Hai sona hello,
merah cinta bahagiamu nungi mohorau koraya berunjuk panggil Aishona hello merah cinta bahagiamu nungi mohorau koraya berunjuk panggil Bibi kesenang menggerakkan angin maglabagi Oh ya ya, India ke number one Muris before Syarani Medungsu Bohatani Bohanini Aisona WhatsApp Nambar hila Matanda Stop Stop Mas Esyongnya Bidayla Videoआव दहाय जाखानाय बायदि ब्रादार जिरिक मुसाहारि रिजि जानानै थादों बिनि उनाव जिरिक मोसाहारि